lamsogo tikreng TV channel lai thungna rungno ang norong biskum hainit faijapa te kaisa main it important topic toti norok khamdalan lugino gnang tam kongno sananai kaisa sareklai abono जों सिनायथि प्रासान बागै गोबांमाना आन्दोलन खालामनायखौ गोबांमा एंगेल दै गोबांमा आन्दोलन खालामनायखौ किन्तु कायसाफोरनो ताबो खुसरा कायसाफोरनो म आन्दोलन सासासका अबहाय डक्टरखौ जों बिसास खालायो आन्दोलननि बिसिंथिङाव सिनायथि प्रासान थांजागोन ते भारतनि संबिधाननि जे सैजाक आइननि बिसिंथिङाव जों तिथि प्रासानि दफा फियाव खुंमानान होनाय नायदि मिया Election Commission of India by kaisa arti pramotha ate bubagrani tejubang by kaisa ringjak meeting soli thaka ajagawo bubagrani tin bebak minister MLA ar MDC rombai bebak thanglai je andolon hingka ajaga kaisa na koktisa jaga 1971 1991 kato piano romna nangnai hinai ajagawo totally 2012 14,80,000 भुटाना राजा जाया फाइनाल बरंनि भुटाना भुटा लिस्टनि कैंसिल खायनान बागे आजागाव कायसा कक्सा पान्ना लायजाक किन्तु आजागाव कायसा अबनो मानखा रेस्पन्स काहाम नमांखा बसकांनि सालदि इसनोतै नायजाकनाय अब बस काहाम का नायजाकनाय अब केबो काहाम के साइमिया आटा माने हिनबा जतनो गणतंत्र ने राज्यतै जदिन इंडियन कॉन्स्टिट्यूएंसी नि बिसिंथिङाव नायना थांके ताबुक बिहार अब हाइन आइन लागू अंगि दंगो अबन बइन तिलग्राब अब हाइकिन काहाम के नाये 1971 एबा 1991 काट अर्ति अनरम्बै आजागा टोटली 14,80,000 भुटान कैंसिल खायनान बागै साजाका अबनो जों खाकाबो अबबो तिब्रासनि बागै कायसा मुथांगरनि कायसा लाइन एबा इलिगेल इमिग्रेंट दंनो हटिख्लायनानि कायसा अबो कायसा इसु न एंगा फाइदि ते बिसि कक सालिया नरक असेना सब्सक्राइब खालामनानै ते भिडिअ साबस्क्राइब लाइक बिदि ते सिहारको खाइको बिदि